बे खांख्राइजों एन्जर सायोनो आरोना लोगोफोर, बेखायनो हमनानै दोनदों। खांख्राइयाबो नै मा खांख्राइ बियो एथ' फिनबाय। नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायबावहरनाय थाबाय। बिदिबा दिनै जोंहा न'आवहाय साम' सायदों, संनो नागिरदों, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। बिदिबा नायलांदो लोगोफोर। जि लोमजादोंबो, ख्रुब ख्रुब मोनथारदों, सुगानो गैया। नै साम' जाग्राफ्रा आंना फैया, नै ओरै खाथियाव फै। नै आंना बियानैया एसे गरै गं माथो आंनिख्रुइ जौसिनसो जाबाय नामा मुथुथुनो। साम' जागोन दा? जागोन जाया? साम' ओंख्रिखौ जागोन जाया? जागोन। खर'जोंसो होनो, खुगाजों बुं दे। जागोन। जागोन। हाथायाव मा मा लाया नों दहाय? मा जाखो? थिं थिं खालाय। मा खालाय? थिं थिं। थिं थिं। खालाय। थिं थिं खालाय ना सिं थिं खालाय? सिं सिं खालाय। सिं सिं खालाय होनो जानोबा लोगोफोर। होनो जानोबा लोगोफोर। होनो नै दुन्दिया बिलाइखौ, दुन्दिया नङाना बे आब'? सामब्रामसो। सामब्राम बिलाइखौ खाखानोसै आंहा लोगोफोर, सामब्राम बिलाइखौ खाखानोसै। बिदिबा मोनायावसो संखागोन नालाय, ओंखायनो नै सामब्राम बिलाइखौ खाखानोसै आंहा। सानावनो खानानै लाखायाबा जाया। नोंखौ नुवाखैमोन। मोनानिसो नालाय। मुगा दुन्दिया खाथारगोन। गायनानै लाबानो मोनजायो, बायाबानो। थोसिगोन नामाथाय आब'? नै थोबाय। मुगा दुन्दिया। नै जोंना मैगङा बेहायनो मोनथाम मैगं दङ जोंना। नैबे मानिमुनिबो दङ, मानिमुनि फिसायाबो जोंहा फुवा दोनोसो, खानानै जानांगौ नालाय। ओमफ्रायो नै बानलुबो गायबाय, बानलुआबो गायबाय, बानलुआबो नै माबायदि। नोंसिना लोगोफोर दाउआ बानलु बिलाइखौ जागोन जाया? नै जोंना साफा दाउआ खेबसे खेबसे जाफैजोबो। फिथाइयाथ' आलौवो, बिलाइयाबा आलौगोना आलौवा, जाफैजोबो नै। ओमफ्रायो बेयावनो मोनथाम, बेयावनो नै सामब्राम बिलाइबो, सामब्रामबो, मानिमुनिबो, बानलुबो। नै बिबार बारहांलायबावबायसो नै फिसा फिसानो। साम' दानबाय नै जोंहा साम' जानो सायनायाव आं लोमजाबाय। साम' जानो नागिरदों नै जोंहा, साम' दानदों नै। साम' दानग्राया ओरैनो हर। मा गानदों नोङो खोमायाव? आंना सनाया अरिजिनेलथार, बेनो अरिजिनेल सनाया आंना। रावबो मोनगानफेराखैबा आंनाव लांफै सनाया, आंनो बानायनानै गानो। खानाय रुंबां बां। आंनो बानायनानै गानो सनाखौ। नै लोगोफोर साम' जानायखौ, साम' जानायखौ नङा, साम' जानो दानदों, दा मोनायाव जागोन। नैबाव दानखांनायखौ दोनबाय। नैबेयो दानगासिनो दा आब'आ नै। नै दानबाय। दानबायहाय लोगोफोर, साम' ओंख्रि जानो लुबैदों। साम'जों सबायजों जागोन। दाहाय नुलांबाय थाबावगोन संनायफोरखौ, दा नायलांदो बिदिबा लोगोफोर। दानखांजोबनानै दसे सोमनानै दोननोसै, ओमफ्राय दा फुनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बे खांख्राइखौ मा सानो होनदोंमोनलाय आब'? एन्जर सानो। एन्जर सानो। आं दैखौ गारनो दे। गारा गारा। दा गोदान होफिनदो, दै गाराबा नुवाना। नै बे खांख्राइजों एन्जर सायोनो आरोना लोगोफोर, बेखायनो हमनानै दोनदों। खांख्राइयाबो नै मा खांख्राइ बियो एथ' फिसा फिसा। बाथा सिरा। मा? बाथा सिराखौ। बाथा सिरा। आंथ' बे खांख्राइखौ नुवाखैनोमोन आं, खांख्राइ गिदिर गिदिरसो नुयो। जि फिसा फिसा नै खांख्राइया लोगोफोर, बेजों एन्जर मा सायदोंमोनलाय? औ, एन्जर सायोनो, एन्जर लोगोफोर। नै नोंथांमोनाबो बे खांख्राइजों जायफोरा एन्जर सानो गोसो सानो हागोन आरोना लोगोफोर। एन्जरा नाङियानो जाखाया जाहैदों, नांखाथारो आरोना ने? खारग'खाया नामा बेजों? बोरैलाय खारग'नांगौ? वा, होमबाथ' ओरैनो सास्लिदो बियो, ओरैबायदि खांख्राइजोंहाय नांथारो आरोना। नोंथांमोनाबो सानो हागोन बिदिबा लोगोफोर, खांख्राइजों एन्जरखौ आरोना। दोनफिनसै, दै लायनानै दोनफैफिनदो। थिं सिं खालाय। मा खालाय? सिं सिं। सिं सिं माइ खाया नोङो? ओइ दुब्लि बारियाव। दुब्लि बारियाव सिं सिं खालाय। सिं सिं। सिं थिं। खालाय। थिं थिं खालाय। साम'खौ नै खुनानै लाबाय। दा संनायखौबो नुलांगोन लोगोफोर। नै साम' ओंख्रिया संबाय, अरावनो संबाय नै बन बाहेरायाव। सायफिनबायमोन। मोनायाव संनायखाय नुला नै। साम'खौ एवनानै लाग्रोबाय। खारदै होबाय नै। सबायजों साम'। गारबाखांबा जागोन जाया? गारबासे होबावसैलाय ना ग्लब मोनसै नामा? दायो होदोलै, हाबगोनदां। साखिनानै सबाइ गुरै मा गुरै। दै होबाय नै, खोमसिखायनो नुला। दै होबाय नै। नै दानिया सबायखौ होसनबाय। नै लोगोफोर, ओंख्रिया मोनबाय। सबायजों साम'आ मोनानायखाय हर जानायखाय जानायखौ देखायनाय जायासै लोगोफोर। बाय बाय।